जोंनि बर' हारिनि बिखायाव गोदान मोनसे जारिमिना जाहैबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि थगायनायनि जारिमिन। बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि थगायनाय बै बाथ्राफोरखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बावनो हानाय नंला। आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बे बर' माहारिया बे बुहुमाव थांनानै थागोन अब्ला समसिमहालागै प्रमद बर' बिथांनि थगायनायनि बै माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांबाय थानांगोन आरो जोंनि बर' माहारिनि आपकामिं इयुन जेनेरेसनफ्राबो प्रमद बर' बिथांनि बै थगायनायनि जारिमिनफोरखौ फरायफैनो गोनांबो जानो हानाय। हाग्रामा महिलारी डांगरियार समाजक लय जातिक लय ओनसोलक लय कोनो आसनि नाय कोनो चिंता नाय। नोंथाङा जाबाय जों बर' माहारिनि बयनिख्रुइबो थगायसुलासिन सासे लिडार बा दैदेनगिरि आरो सासे थगायसुला लिडार बा दैदेनगिरिनि थाखाय बे पलिटिकल प्लेटफर्मा बयनिख्रुइबो साबसिन हामसिन मोनसे प्लेटफर्म, जेराव बे पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजोंबो मानगोनां प्रमद बर' नोंथाङा पलिटिकेलि गोबां रोखोमनि थगायबोनाय बा थगायनानै बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन। गतिके तेखेते जिकिनो कथा कब पारे आरो प्रत्येकটো कथा तुलुङा मन्तव्य करि 17 बछरत गोटे राजनीतिखन लेतरा करि पेलाइছে। আজি আমি নৱপ্ৰজন্মত কি শিকাই যাম? নৱপ্ৰজন্ম যিসকলে আহি অহাকালি আমাৰ সমাজখন নেতৃত্ব দিব লাগিব, দেশখন নেতৃত্ব দিব লাগিব। আজিৰ জেনেৰেশ্যনে ৰাজনীতিটো যদি ইমান বিকৃত কৰি পেলায়, ইমান তুলুঙা কৰি ইমান মানে তৰল কৰি পেলায়, অহা সময়ত কি হ'ব? গতিকে এই কথাবিলাক চিন্তা কৰিব লাগিব। কোনো দিন বিধানমন্ত্রী কাজে সিনো থাকাय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनु दिन एमएलए एमपि बिटिसिनि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोनगोन मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथाङा जोंनि बे बर' माहारिखौ लानानै बा जोंनि बे बर' जातिखौ लानानै बेसेबां गोथौसिम चिन्ताधारा दङ आरो नोंथांनि जेसेबांखिनि जोंनि बे बर' जातिखौ लानानै चिन्ताधारा दङना, नोंथांनि बे चिन्ताधाराया मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि चिन्ताधारानि सेरावबो थानो समाया। मानगोनां प्रमद बर' नोंथाङा जोंनि बे बर' जातिनि थाखाय एसेबांथ' जुदि चिन्ता गोनां सासे गोख्रों दैदेनगिरि मोनबा बे माहारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जों बर' हारिनि बे गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टनि बे गोथार बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि माखासे गेदेर गेदेर हारि सेन्टिमेन्टेल नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै समायखिरा लानाय नङामोन। आरो बे थांनाय 2027 जानुवारिनि जा मोनसे बिटिआर एग्रिमेन्ट, बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ उदां अख्राङाव लाना फैनाय जादोंमोन, नाथाय जोङो मा नुनो मोनखो? बे बिटिआर एग्रिमेन्टनि 9.4 क्ल'जआव मानाव गेदेर एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय जा केसफोर दायफोर, बै दायफोरखौ माने हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव खालामनानै लाना फैनायखौसो जोङो नुनो मोनबाय। आरो जोंनि बे बर' जातिनि थाखाय एसेबांथो गोख्रों सिन्था खालामग्रा सासे गोख्रों दैदेनगिरि मोनब्ला बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजोंनो माखौ लानानै माबे मोनसे बर' हारिनि इस्युखौ लानानै कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन लिरनानै लाना फैनाय जाखो? माबे मोनसे इस्युखौ दिनै जों बर' हारिया माखौ लानानै सोमावसारदोंमोन? जों बर' हारिनि डिमान्डआ मामोन? लुबैनाया मामोन? जों बर' हारिनि दावहाया मामोन? आरो माखौ लानानै जों दावहा नांनो थांदोंमोन? आरो जाय दावहानि थाखाय जों बर' हारिनि जायफोर जोहोलाव आरो जोहोलावजोफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ दिनै बावसोमलांनांदोंमोन आरो जों बर' माहारिनि दावहायाव जायफोर बर' फिसाफ्रा दिनै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांनांदोंमोन, बै मुंख्लं जालांनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोरनि मुङाव साधारन 5 लाख रां फैनायखौबो दिनै मानगोनां प्रमद बर' नोंथांनि बे दैदेननाय बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टनि समाव 3 लाख रांल' होनाय जादों होननानै जोङो दिनै खोनानो मोनदों। अब्ला दिनै जायफोर मुंख्लंफोरनि मुङाव बे 5 लाख राङा सेंसन जानानै फैदोंमोन, दिनै 3 लाख रांल' जुदि होनाय जामारदोंब्ला दिनै साफायाव 2 लाख रांखौ स्केम खालामनाय जागोन ना जायाखै? अब्ला साननानै नायदो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जाय जोहोलाव जोहोलावजोफ्रा जों बर' माहारिनि थाखाय दावहा नांनानै गावबा गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमलांबाय, बैसोरनि थाखायसो दिनैनि बे स्टेजाव जोंनि बर' माहारिया स्टेन्ड जानानै थाफैनो हादों। दिनै बैफोर मुंख्लंफोरनि मुङाव फैनाय रांफोरखौबो खावसे जानानै खावसे होनाय माने बैसोरनि माहारिनि थाखाय दावहा नांनानै जिउ फोजोबलांनाय बैसोरनि गोथार जिउमाखौसो दिनैनि समाव मानहानि खालामनाय जागोन ना जायाखै? अपमान खालामनाय जागोन ना जायाखै? मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि बे स्टेजाव सोरबायदि लिडारा गावसोरनि बिमा बिफानि गालांखानाय बायदि गोसो बायदि बाथ्रा बुंदों, गोसो बायदि
जिबायदि माने रुलिं खालामदों बै लिडारखौसो सिनायनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। मिनिंलेस आरो पइन्टलेस बाथ्राफोरा मालाबाबो गोहोम खोख्लैहोनो हाया। नाथाय दिनैनि बे समाव मानगोनां प्रमद बर' नोंथाङा रिपिटेडलि नैबे बाथ्राखौ मिथिनानै लानाया जोबोद इम्पर्टेन्ट जे थांनाय 2003-10 फेब्रुवारियाव जेब्ला मानाव गेदेर बिएलटि ब्रादार्समोनखौ लानानै जा बिटिसि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डखौ 6 शिड्युलनि मोनथाय होनानै 6थि फारिलाइनि मोनथाय होनानै एकर्ड खालामनानै लाना फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजोंनो फर्स्ट टाइम बिटिसि बिटिएडि एरियाखौ लानानै पलिटिकेलि रुलिं खालामजेननो हानाय मोनसे मोनथायखौबो लानानै फैनाय जादोंमोन आरो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों जायफोर संबिधानिक मोनथायफोरखौ जायफोर पावारफोरखौ लिरनानै लाना फैनाय जादोंमोन बे माखासे संबिधानिक मोनथायफोरा बे माखासे बिटिसि एकर्डनि पावार एन्ड फांसनफोरा जों बर' माहारिनि थाखाय थोजासे नङाब्लाबो थोब्लिद माब्लिदै बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय जा मोनसे पावार एन्ड फांसन बेनि बिखायाव गसंनानै जोंनि बर' हारिनि माखासे लिडारफोरा बर' माहारिखौ सुंथानो हानाय मोनसे पावार दं, गोहो दंमोन। बे बिटिसि काउन्सिलाव पलिटिकेलि सिट पावारखौ मोननो थाखायनो गादियाव जिरायनायखौ मोननो थाखायनो बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे मोनथायफोरखौ माखासे थाखानाय मुवा बेसादफोरखौ बिटिआर एग्रिमेन्टनि थ्रुयै आसाम स्टेटनि आन्दाराव दिनैयो हरफिननायखौ जोङो नुनो मोनदोंमोन आरो बिटिसिआ गाव हारसिंनो सिएसबि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड फाथिनानै मोनफ्रोमबो बोसोराव 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि इन्टारभिउ होनानै जब होनो हानायनि मोनसे मोनथाय दंमोन आरो बेबो मा बे बिटिएडि एरियानि सिङाव बिटिएडि बाउन्डारिनि सिङाव जायफोर सुबुंफोरा थायो बैफोर सुबुंफोराल' बे जबखौ मोननो हानाय मोनथाय दंमोन। नाथाय जों मा नुनो मोनखो बे थाखानाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डखौबो बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों आसाम स्टेटनि आन्दाराव थांनायखौ जों नुनो मोनदोंमोन आरोबाव फिन बे सिएसबि बोर्डखौ लाबोफिननानै गोदानै नै दाख्लै बावैसो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि इन्टारभिउ फाथिनाय माखासे नुथायखौ जों दिनै नुनो मोनबाय। दा दिनै बिटिसि एकर्डनि गेजेरजों लाबोखानाय जाखिनि A to Z मोनथायफोर दंमोन बेनिफ्राय साबसिन हामसिन बेनिफ्राय गोख्रोंसिन जुदि एकर्ड एग्रिमेन्टखौ लाबोनो हायामोनब्ला बे बिटिसि एकर्डआव थानाय माखासे मोनथायफोरखौ पावार एन्ड फांसनफोरखौ एग्लुंनांगौनि दांनांगौनि जेबो दरखार गैयामोन। बुंनांगौमोन जे बिटिसि एकर्डआव A to Z जेरै दं बिदिनो थाथोंसै जास्ट फर बे बिटिएडि एरियानि मुंखौल' सोलायनानै बिटिआर खालामनाय जाथोंसै बेबायदिबाबो जागौमोन ना नङा होमबा? मानगोनां प्रमद बर' बिथांमोन बायदि जाखिनि लिडार जाखिनि दैदेनगिरि दंना बैफोर दैदेनगिरिफोरनि गोसो सिंनि सुजुखुमानाय जा मोनसे सिमां थांखिमोन बे सिमां थांखिया थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जाफुंनायनि थाखायनो कमप्रिहेनसिभ एन्ड फाइनाल सल्युशन आरो मा परिबर्तन आरो शान्ति जादों जाहैबाय। बेखायनो बिसोरो दिनैसिमबो परिबर्तन आरो शान्तिनि स्लगान होनायखौ गारनो रोंलिया नाथाय सिङाव मा गावसोरनावनो उल्थायै दिनै पलिटिकेलि गुनजेत अरनाय उल्लुनायखौ जों दिनै नुगासिनो दङ। जाय सुबुङा आन्दोआव थाखुमानानै गुबुनखौ मिनिखुमायो गुबुनखौ रायखुमायो गुबुनखौ मुगैयो आरो गुबुनखौ थगायनानै गावनि क्रेडिटखौ लाबाय थायो आरो जेब्लाबो गुबुनखौ थगाय थगाय क्रेडिट लानो नाजाबाय थायो बैफोरबायदि सुबुङा मालाबाबो जों सुबुं समाजनि गेजेराव मानसिनि जोलैयाव गोग्लैया। बिसोरो जेब्लायबो आफाखिनि सिंनिफ्राय आरो गाहायसिन थाखोनि साफा साफा सुबुं। बेखायनो सोरबा सासे थगायसुला लिडारनि उन उन खारफास्लायस्लाय सासे सैथो लिडारनि उन उन खारफानो नाजा। दिनै नङा गाबोन नङा सानसे नोङो सोरांनि लामाखौ हमहैनो हागोन साक्सेसफुल जाहैगोन। जोंनि बर' माहारिनि मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोन जोंहा दिनैसिमबो साननो थाखाय माखासे गोलाव सम दंबावो जे बे बिटिआर एग्रिमेन्टआ जों बर' माहारिनि थाखाय इम्पर्टेन्टसिन ना बे बिटिसि एकर्डआ जों बर' माहारिनि थाखाय इम्पर्टेन्टसिन आरो सैथोखौ जुदि दिनै हमदांनो हादोंब्ला थारैनो बे बिटिसि एकर्डआ जों बर' माहारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय जोबोद इम्पर्टेन्टसिन। अब्ला आपकामिं 2025 बिटिसि बिसायख'थियाव जोङो थोंजोङै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ जोङो सापर्ट खालामनांगोन खारन मानाव गेदेर हाग्रामा महिला सारखौ जों सापर्ट खालामबासो बे बिटिसि एकर्डनि गेजेरजों लानानै फैनाय माखासे संबिधानिक मोनथायफोरखौ माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ आरो बे 6 शिड्युलनि मोनथायफोरखौ जोङो मोनसे गोरा बान्दोजों खाफ्रानानै गोख्रोङै जों लानानै लाखिफिननो हागोन। सिदा बाथ्राखा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।